लोगोफोर जय हिन्द लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा आमाइसो टाइगारा माने जोबोर गाज्रि बुंनाय बाथ्राखौ लानानै गोबां मानसियानो मोजां मोनदों। जायफोरा मोजां मोनदों आङो बिसोरखौ फार्स्टआवनो आंनिफ्राय धन्यबाद होयो। लोगोफोर आङो दिनै ओरैबायदि फंनैसो बाथ्रा सोंनायदो बर' हारिनि सिख्लाफोर आरो हिन्जावफोरनियाव फंनै बाथ्रा सोंगोन। बे भिडिअनि जोबनायाव खोनासं आरो आमाइसोनि बागै आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। लोगोफोर मा जादों दाखालि बावै गुजरातनिफ्राय जोंनि आसामाव सासे मानसिखौ माने जियालाव लाना फैदोंमोन, माने हमनानै लाना फैदो गुजरातनि MLA खौ। बेनिफ्राय बिथाङा गखांनानै मा बुंदो, आंखौ नोंसोर हमस्लायस्लाय आसामनि बा नोंसोरनि जेंनाखौ सुस्रांग्रोनानै ला, बेखिनिखौल' बुंदो आरो बारा बाथ्रा बुङासै। मानो होनोब्ला गुजरात, नोंसोर गुजरातखौ मिथिगोना मिथिया? गुजरातआ माबायदि? गोदोनिफ्रायनो लानानै नोंसोर नाय गुजरातखौ गान्धी नोगोर, महात्मा गान्धी नोगोर गुजरातआवनो, गान्धी परिबारानो गुजरातआव। बेनिफ्राय दिनैबो सोर दोङो? दिनैबो राजखौ सोर सालायगासिनो दङ? गुजरातनिनो सार बिथां, नंगौना नङा? जोंना सारा दिनैबो देशखौ सोर सालायदो? गुजरातनिनो मानसि। बेनिफ्राय आरो बिबारनि अपोजिट आखाइनि पार्टिनि गिदिर गोलावफोराबो सोरबा प्रियंका गान्धीयानो जा, सोरबा राहुल गान्धीयानो जा, सब गुजरातनि। दिनैसिम देशखौ सालायनाय मानसिफोरा मेक्सिमाम गुजरातनियानो गोजा रायजोफोर। दिनै नोंसोर नाय गान्धी नोगोर, महात्मा गान्धीनि जाय नोगोर ना गान्धी नोगोर, बैफोर जायगायाव महात्मा गान्धीनि बाथ्राखौनो लानानै बेयाव जुमाय सेरेब दिनैसिमबो मोना गुजरातआव। दिनैसिमबो गोदोनि गान्धीनि बाथ्राखौनो लानानै बैफोरो गान्धी नोगोरफोरा सोलिनानै दङ। आहमेदाबाद बायदिसिना बे बिसोरनि जायगायाव दिनैसिम वाइन शप गैया, जुमाय सेरेब फाननोनो मोना गान्धीनि बाथ्राखौ लानानै। बेनिफ्राय दिनै नोंसोर नाय, दिनै जाय इन्डियाखौ सालायगासिनो दङ, दिनै गुजरातआव आहमेदाबादाव बैनिफ्रायबो देरसिन स्टेडियाम बानायदों। जाय स्टेडियामखौ माने खेला गेलेग्राफोरानो आसरित जादों। बेफोरबायदि स्टेडियाम गैफेरा बर'बो गुजरातआव। दिनै जाय इन्डियानि दैदेनगिरि, दिनै बिथाङा मालाय गुजरातआव एसेबांबा गिदिर गावनि जायगायाव आहमेदाबादाव मोनसे स्टेडियाम बानायना लाना हवा स्टेडियाम, सुइमिं पुलनिफ्राय लानानै खारग्रा ट्रेकआनो बेसेबांबानो। आंबो नायनो लुबैदों, मालाबा आहमेदाबादाव थांबा नायनानै फैगोन स्टेडियामखौ बोरै बानायदो। बेनिफ्राय आरो मा गुजरातआव गुजरात रेजिमेन्टबो गैया। गुजरातनि मानसिया आर्मि साख्रि मावा। दिनैसो सासे सानैया मावग्रा जाबाय गुजरातनिया। गासै नोंसोर फौजिफोरनाव सोंनो हागोन गुजरातनि मानसिया फौजियाव बेसेबां दङ। गुजरातनि मानसिया आरो फौजि साख्रि मानो मावा? दिनैसो मानो सासे सानैया मावग्रा जाखो? गुजरातआव हाफोरा ना, जोंनियाव सोरनावबा 100 बिगा दङ, 200 बिगा दङ। गुजरातआव 1000 बिगानि खेथि मावो, माकाइ, गम, गेहु। नोंसोरो गासैबो जायगायाव माने समायना जायगायावल' बेरायनो थाङो, गवा बायदिसिना। नाथाय गुजरात बायदि जायगायावबो बेरायनो थां मालाबा, फैसा गोनांफोरा बिसोरनि खेथिखौ नायना फैयै फाग्ला जालांगोन। बिसोरनि नायस' हायै हा, कपास, गेहु, बेफोरो माकाइ, बाज्रा, गासैबो खेथियानो जाजोबो। मिथिबाय दा? गुजरात आरो आसाम, जों बर' हारि, न' बां हानिफ्राय लानानै खेथिनिफ्राय लानानै आसमान जामाननि फाराग। नाथाय बिथाङा फंसेल' बाथ्रा बुंलांदो, नोंसोरनि आसामनि जेंनाफोरखौ मोब्लिब लाइनफोरखौ माने माबा खालामनानै ला होननानै बुंलांदों आरोना। आं गुजरातआव थाना फैनाय मानसि, गुजरातआ बेसेबां मा, बेनिफ्राय बिथाङा बारा बाथ्रा बुङासै। जास्ट नोंसोरो नोंसोरनि मोब्लिब गोहोफोरखौ मोजां खालामनानै ला, बेनिफ्राय जोंखौ टारगेट खालाम होननानै बुंनानै थांदों। बेनिफ्राय जोंनि हारिनि मानसिफोरखौ मान सनमान, बर' बायदिसिना माने गासैबो हारिखौ माने मान सनमान होनानै बिथाङा थाङो। बेनिफ्रायनो आङो फंनैसो बाथ्रा बुंनोसै आमाइसोनि सायाव। आमाइसोआ आंखौसो उल्था आमाइसो होनग्रा जाबाय। आं बानायसोसो नांसिगोन। जोंहा बानायसोआ मा जाखो? दाखालि बावै आंखौ बानायसो होनोमोन, दा उल्था जाबाय। जोंहा आमाइसोआ मा बुंदो? ओरैबायदि गाज्रि बाथ्रा बुंदो। मानो बुंदो? खोनासं। दिनै आमाइसोआ लोगोफोर माइकसो, बेनि सिङाव गोबां रिमट दं। रिमटखौ सोरबा नुयो नामा? मेचिनखौ सोरबा नुयो नामा? रावबो नुवा। माइकखौ गोजौ आलिना दोनो, माइकआव माने साउन्ड जाबाय थायो नालाय माइकखौ नुनो थाङो, नाथाय सिंनि रिमट कन्ट्रलखौ रावबो नुवा। बुजिदों ना बाथ्राखौ?
बेनिफ्राय आमाइसोआ मा सानदों मिथिबाय जेम्सनि लाइफखौ ओरैबायदि टारगेट खालामदों माने बेखौ जेरैखि जाया बरबाद खालामनो हानायमोनब्ला आंनि लाइफखौ माने रायजोफोरनि सिगाङाव बुंनानैल' नङा मायबा मोनसे खामानि मावनानैब्लाबो आंनि लाइफखौ बरबाद खालामनो टारगेट खालामगासिनो बेनि थिंकिङा ओरैबायदि माने मानसिफोरजों नांलायनाय बेनिफ्राय आरो मानसिफोरजों बुदलायनो नागिरनाय बेनिफ्राय दा आंखौ ओरैबायदि टारगेट खालामदो जायखिजाया बिथिङावनो जेम्सखौ माने बर' हारिनि गेजेराव माने बेखौ ओरैबायदि खोलैनांगौ आरो बेखौ ओरैबायदि गादबनांगौ बेनि लाइफखौ बरबाद खालामनांगौ बे मोनसे आंनि सायाव टारगेट लादो लोगोफोर दा आङो बेखौनो कुइसन खालामनोसै नोंसोरनियाव आं फंनैसो बाथ्रा बुंनोसै आरोना आं टाइगारखौ नंला रावनिबो नंला बे बाथ्राया आलादा दिनै सासे मानसिया हाबा जाबाय नङा दिनै आं हाबा जाबाय बा सोरबाया हाबा जाबाय दिनै आमाइसो नंला बे बानायसो हाबा जाबाय नोंसोरो हाबा जानाय लोगो लोगो आं गोदोबो बुंबाय हाबा जानाय लोगो लोगो मानसिया सेन्स जानांगौ नांलाय खमलाय हौवा हिन्जावजों जायो नाथाय बेखौ सल्भ खालामलायनांगौ हौवा हिन्जावजोंनो नाथाय हाबा जानायनि उनावबो सासे मानसिया ससियेल मिडियायाव इमान गाज्रि बाथ्रा बुङो अब्ला रियेल लाइफखौ बे माबायदि बुंगोन ससियेल मिडियायावनो बेफोरबायदि बुङोब्ला आं बेखौनो बुंगोन सोर सिख्लाफोरा आं फंसे बाथ्रा सोंनि सिख्लाफोरनियाव सोर सिख्लाफोरा हाबा जानाय हौवाजों लाइन मारिनो लुबैयो फैसा गोनां हौवाजों बेखौ बुं आरो सोर हिन्जावफोरा हाबा जाखांनानै गावनि हौवाया गुबुन सिख्ला लाइन मारि जानायखौ लुबैयो सोर लुबैयो सोरबा बर' हिन्जावफोरा गावनि हौवाखौ सिख्ला लाइन मारि जानाय लुबैयोना लुबैबा कमेन्ट बक्सआव हर बेनिफ्राय जेम्सखौ बेसेबां गाज्रि बाथ्रा बुं जाय हिन्जावफोरा हाबा जानानै गथ' खांखांनानै गावनि हौवाया गुबुन सिख्लाजों लाइन मारिनाय बा गुबुन सिख्लाखौ लाना बेरायनानै गुबुन सिख्लाखौ लाना फैनाय बैफोरबायदिखौ मोजां मोनोब्ला नोंनि हौवाखौ आंखौ जेसेबां रायो राय आरो जाय सिख्लाफोरा सेंग्रा थानानैबो हाबा जानाय हौवाखौ मोजां मोनो हाबा जाखानाय हौवाखौ मोजां मोनो हाबा जानायजों लाइन मारिनो लुबैयो नोंसोर बेफोरबायदि लुबैयोब्ला आंखौ राय जेसेबां रायनो आंखौ राय सोरबा आंखौ सेन्देलजों आं बे बाथ्राखौ रोखा बुंखागोन दिनै नाय जोंहा बानायसेया सासे हाबा जाबाय हाबा जानाय लोगो लोगो सासे मानसिया सोलायनाय लाबोनांगौ ना नाङा हाबा जाबाय माबायदि बाथ्रा बुंनांगौ गथ' गथाय दंना गैया आं मिथिया नाथाय गुबुन उन्दै फंबाय बिनानावफोरखौ माबायदि बुंनांगौ सासे हाबा जानाय मानसिया ना हाबा जाखांनानै गाज्रि बाथ्रा बुंनो ना लाइन मारिनो हाबा जाखांनायनि उनाव ना सिख्लाजों लाइन मारिनो ना गाज्रि बाथ्रा बुंनो हाबा जानायनि उनाव मानसिया गाज्रि बाथ्रा बुंनाय सेंग्रा समाव बुङोब्लाबो सेंग्रा समाव मायबा खामानि मावबायब्लाबो हाबा जानायनि उनाव मानसिया कमप्लिटलि चेन्ज जानांगौ आरो मोजां बाथ्रा बुंनो सोलोंनांगौ बेनिखायनो आं बुंदो दिनै बानायसोआथ' हाबा जानायसो हाबा जानानैबो दिनै बे फंसे मोजां बाथ्रा बुङो ओरैबायदि गाज्रि बाथ्रा बुङो आं बेखौ जेबो बुंला जाय बुजिनो गोरों बे मालाबाबो बेखौ सापर्ट खालामनाय नङा जाय बुजिनो रोङा बेखौ सापर्ट खालामगोन आं बेखौ रोखा बुंखायो बेनिखायनो बुंदो हिन्जावफोरखौ सोरबाफोर हाबा जाखांनाय गावनि हौवाया बेफोरबायदि जाजानो लुबैयो नामा गाज्रि बाथ्रा बुंनाय ससियेल मिडियायाव गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन सिख्ला लाइन मारिनाय बेफोरखौ लुबैयो नामा सोरबा हिन्जावा आं बै आमाइसोआ माने बानायसोआ हाबा जाखानाय नालाय बेनिखायनो आङो बे बाथ्राखौ बुंदों आं रावखौबो थांखिनानै बुङाखै सोरबा हिन्जावफोरा सिख्लाफोरा हाबा जानाय हौवाजों लाइन मारिनो लुबैयोबा आरो हाबा जाखांनानै गावनि हौवाया सानै साथाम लाबजानो लुबैयोब्ला आंखौ बेसेबां रायो राय आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द